दाख्लैनि जावलायलायबाय नोंनि थाखायनो आङो बिदि फैदोंबो नानिखा गोनां मा गोनां होननानै जावजादों खनजिथा होनै खनजिथा दाख्लैबो आंखौ खननै मोनबाय मा मोनबाय होननानै फानबाय नारायण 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 ओरैबायदि टेनसन आरो आङो दायो डक्टरनावबो फैबाय आरो आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर दायो आङो बिराद टेनसन आरो स' हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आव खनसे स्राय बरायलायबाय गोसो गोरबोजों बरायबाय दे ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ बेजों लोगोसे टाइटेल आरो थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय नङा होमबा आरो भिडिअ'खौबो नोंथांमोना नुखाबाय नङा होमब्ला अब्ला लोगोफोर बेफोरो माने थांनाय समावथ' दैदेना बुंबाय खननै हागबाय माने खननै हागबाय होननानै बुंबाय आरो मैदोमाबो टाइटेलाव लिरबाय खनजिथाखौ लोगो हमनानै लागायबाय होननानै ना दा गोबां मानसिया साननो हागौ ओमफ्राय आरो फिसायाबो बुंदों जाहैबाय मोसाबाव होननानै बिदि माने शेयार खालामदों आरो गावनि फेसबुकआव नङा होमबा ओमफ्राय माने बेफोरो सिरियास लानाङा दे बेफोरखौ माने आरो नोंथांमोनखौ खावलायो आङो भिडिअखौ जोबजासिम नाय आङो मा बुंनो थांगासिनो अब्लासो नोंथांमोना बुजिगोन दै नैबे दा बिनि सिगां जोंहा खनजिथा नङा होमबा खनजिथाया मा बुंदों नोंथांमोना बै भिडिअखौहाय नायनानै लाग्रो बेनिफ्रायनो लोमजादों होननानै खोन्थाखाबाय थादोंमोन ना नोंसिनो ओंखामबो जानो हाया जेबो जानो हाया होननानै गोबावानो जाबाय सप्तासेनि सिगां जाबाय आरो लोमजादों होननानै खोन्थाबाय थानाया ओमफ्राय आं सानदोंमोन माने गगाल' मोनदों लोमजादोंल' सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय एथ' मुलि जाबाय एफाराब माबा मा होनो सेलेनबो होलायलायदों आं दाख्लैहाय होमबाबो माने गगा थगाथ' दा गैला गुजुनायबो गैला होमबाबो ओंखाम जानो हाया ओमफ्राय मैयानिफ्राय फुरा गोबानाय जादों आरोना आङो ओमफ्राय दायो आङो डक्टरनाव फैबाय फैनानै आङो ओरैबायदि टेनसन आरो आङो दायो माने दा खोन्थाबाबो माने सोरबा बिराद गाज्रि कमेन्ट खालामखागोन बेखौथ' आङो मिथिखाबाय बिदि फिसायानो गैया मायानो गैया बोरै बिदि जाखो माखो होननानै खोन्थाखागोन अरे सरि कमेन्ट हरखागोन थेवबाबो आङो नोंसोरखौ माने गासिखौबो नोंथांमोननो आङो मोनफ्रोमबो आंनि प्रब्लेमखौनो शेयार खालामो हिसाबै आङो बेखौबो खोन्थागोन नोंथांमोनहा जेबो गोरोन्थि साननाङा कमेन्टखौथ' खालामखागोन आं होमबाबो जेबो सानला आरोना थेवबाबो आङो आंनि जिउआव जानाय प्रब्लेमखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना रायजोफोर अननानै माने बयबो गाज्रि दामोन आरोना आङो माने आंहा फैसाबो गैखायामोन दाख्लैनिफ्रायनो थाइसेबो ओमफ्राय आंना दिनै इउटुबनिबो फेसबुकनिबो पेमेन्ट हाबबाय आरोना आङो दिनैहाय माने मैयानो आं डक्टरनाव फैनो नागिरदोंमोन मैयानिफ्रायनो आं गोबादों माबादों आरोना ओमफ्राय आङो खुनुरुखुम थाबाय आं गाबोनफोर पेमेन्ट हाबोबा नायजानोसै होननानै ओमफ्राय दिनै आंना पेमेन्टबो हाबबाय आङो डक्टरनावबो फैबाय आरो आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर दायो आङो बिराद टेनसन आरो गावबोथ' थाखा फैसा हरखाया आंनि हौवाया दाख्लै एप्रिलावहाय मास मोनसे थाफैदों ओमफ्राय बियो एप्रिल मास जोबनानैहाय थांदों आरोना ओमफ्राय बे गोनाङाव आंना बे फैनानै 8 थारिखसोआव जादोंमोन आरोना माबाया जि सुनाया ओमफ्राय मा होनो नैबे मास मोनसे थांबाय आरोना मे मासआ मोनसे थांबाय जायाखिसै आरो आङो जागोन सानदोंमोन माने लोमजाबायबो थालाबायबाय थादोंमोन नालाय थै खम सानदोंमोन आङो दा आङो बुंथ'नो हाला आरोना बोरै जायो आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थासिगोन आङो लागोन ना मा खालामगोन आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थासिगोन आरोना आङो जोबोद टेनसनाव दङ दायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा खनजिथाया प्रेगनेन्ट जाबाय नङा होमबा आङो भिडिअफोरखौ नोंथांमोना गोबाङा मा होनगोन सोरबाया एकदम गोबाङा माबा माबि हेन टेन ट्रल खालामदों गोबाङा बायदिसिना बुंदों नङा होमबा गोबाङा एकदम मेमेज खालामनाया सुरु जाबायानो आरोखि बेबायदि नङा होमबा आङो नोंथांमोननो सिक्रेट होदों खनजिथा फिसाया माब्ला थांनायमोन बेसे गोबाव जाखो माने भिडिअआवहाय नुखायो माने मास मोनसेयानो जायाखै दै 1 week माने 3 week सप्ता खनथाम जाबाय आरो फिसाया थांनाया ओमफ्राय नै दायो गोबाङा बायदिसिना ओरैनो गाज्रि सन्देह माने मेगन साग्राफ्राव थाखायो नालाय दिनैनि दिनाव आङो खनजिथाखौहाय जेबो बुंनाय नङा मानो होनबा प्रेगनेन्ट बैफोरबायदि जानाय मानसिफोरखौहाय बा बैफोरबायदिखौ बुंनानै दुखु होनो आं साना दिनैनि नैबे भिडिअ आरोखि दै लोगोफोर आरो आं मालाबाबो बैफोरबायदि देहा गाज्रि जानायफोरखौहाय जेबो बुंनाय नङा आं गोसो गोरबोजों गिबियावनो खनजिथाखौहाय बुङो कंग्रेचुलेसन्स नङा होमब्ला गोदान
फैबाय थानाय दायो नोंहा प्रेगनेन्ट जाबायब्ला मोजाङै मोजां जोनोम होबानो जाबाय मोजाङै मोजां दिनैनिफ्राय माने रागा जोंनाय गोसोआव दुखु लानाय बेफोरबायदिखौ ज्राब गारदो नङा होमबा आरो फिसाया नोंना थांनायाथ' सप्ता खनथामल'सो जाखादों दा बेवहाय जोङो मिन्थिनो मोनो नङा होमबा जानांगौ बिथांमोना एसे बारा नलेज गैया खोमा नङा होमबा आं बेखौबो नोंथांमोननो फोरोंलांनो एसेब्लाबो सानदों आरो आंनि मोनदांनायखौहाय नङा होमबा आंनि मोनदांनाय बा आंनि बुजिनाया बेनो जे बिथांमोना बारा नलेज गैया खोमा बैफोरबायदिनि जेनाखि माबायदि समाव माबायदि गोरबोआव थायो नङा होमबा माबायदि समाव माबायदि बिसि फिसाय समाव उन्दुनाय समाव गोरबोआव थायो बैफोरखौ बारा नलेज मोनथ'वाखै नामाथाय बिसोरो बिथांमोना फिसाला सानै दंखायो नङा होमबा जोबोद मोजांनि बाथ्रा आरो बेजों लोगोसे नैबे दायो जेनाखि प्रेगनेन्ट जादों होनदों नङा होमबा दा बेवहाय बिथांमोना सानै फिसाला दंखायो फिसाजो सासे मोनोब्लानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननो इसोरनाव बोर बिना होबाय आरोखि माने फिसाजो मोनथों होननानै ओमफ्रायहाय माने ओरैबायदि जोङो बयबो मिन्थिखायो बा गोबाङा मिन्थिया गोबाङा मिन्थियो दै बैफोरबायदि बुस्थुखौ जेनाखि हिनजावजों माबायदि समाव सोमोन्दो लाखिब्ला गोरबोआव थायो नङा होमबा माबायदि समाव सोमोन्दो लाखियाबा गोरबोआव थाया नङा होमबा जेब्ला हिनजावफ्रा मासाव खनसे बै माबा जायो होनदों नामा दा बेफोरखौ जोङो डाक्टारबो नङा जाहैबाय डाइरेक्ट बुंनो नङा होमबा बयबो मिन्थिखायो माने हिनजावफ्रा मा होनगोन बेखौ आं बेफोरबायदिखौ डाइरेक्टलि बुंनो बोरैबा मोनो आरोखि माने माइकिया ना मा जायो होनदों बेफोरबायदि जानाय समावहाय माने सोमोन्दो लाखिया जायो आरोखि ओमफ्राय बैफोरबायदि माइकिया जानाय समावहाय गैयाबाबो 15 दिनसोनि उनावसो हिनजावजों सोमोन्दो लाखिनांगौ आरोखि बै 15 दिननि उनाव बै माइकिया जाखांनानै 15 दिन थाखांनायनि उनावसो दै हिनजावफोरजों सोमोन्दो लाखिबा माने गोरबोआव थाया जेब्ला बै माइकिया जानाय समावनो 15 दिन जायैनि सिगाङावनो हिनजावजों सोमोन्दो थागोन बा लाखिगोन बैसोरो माने गोरबोआव थायो माने जोंनि गेजेराव गोबाङा बै बाथ्रा फंसेखौ माने मिन्थिया गोबाङा मिन्थियो गोबाङा मिन्थिया जायफ्रा मिन्थियो बैसोरनि थाखाय बे भिडिअआ नङा जायफ्रा मिन्थिया बैसोरनि थाखायसो आरोखि नङा होमबा बेनो दायो जोङो गोबां गोदोनि दिनावबो नुबोयो न'खरसेयावनो साब्रै साबा 6 जन 7 जन 8 जन 9 जन 10 जन गाहाम सोरबा सोरनिबा बायदि न'खराव 12 जन गाहाम बिदा फंबाय बिनानाव बिब' बैफोरबायदि थानायखौ नुबोयो बैफोरो मानि थाखाय जायो होनोब्ला गोबाङा मिन्थिया आरोखि माबायदि टाइमाव हौवा हिनजाव सोमोन्दो लाखिलायो माबायदि टाइमाव लाखिलायनाङा बैफोरखौ मिन्थियावनो माने बैफोरबायदिया जानाङि माबाफ्रा जायो आरोखि नैबे आरोखि ओमफ्राय आं दिनैनि दिनाव खनजिताखौहाय बेखौनो बुङो दिनैनिफ्राय माने गोसोआव जेबो गाज्रि साननायखौ लानाङा बा गाज्रि फिसाय नांलायनायखौ लानाङा मानो होनबा बै नोङो दायो जिनाखि रागा जोंगोन बा फिसायखौ गाज्रि बुंगोन बा फिसायजों नांलायगोन बैफोरखौ माने बै नोंनि गोरबोआव थानाय माने माबाया खोनाफैजोबगोन बा सोलोंनानै लाजोबगोन आरोखि नोङो जिनाखि दायो देहा गाज्रियाथ' जेबो नङा र' नङा होमबा 6-7 मासआ जेबो नङा गोसोबायदि मोसानो हायो मानो हायो मोसाया जेबो नङा बेयाव बादा होनाय गैया बा बियो नोंनि मोनसे इनकामसो नालाय नङा होमबा बा नोंनि थाखा खामायनायसो दा बेखौ लानानै आङो जेबो बुंनो गोसो गैया बा बुंनाय नङा नोंहा खामायनांगौ नालाय खामायनानै ला नङा होमबा आरो बेजों लोगोसे माने नोङो दिनैनिफ्राय नोंनि फिसायखौ माबा मोनसे गाज्रि पस्ट होनाय बा नोंनि फिसायखौबो नोङो मोजां बुङो बेफोरबायदि खालामनांला बेफोरबायदि मानांला नङा होमबा बेफोरबायदिखौ मोजां बुंहरो आरोखि जि जाबाय जोब्बाय बेफोरखौ गारदो आरोखि अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय माने जोङो सोरखौबा बुजायनाय सोरबा बायदिया लाया बा सोरबा बायदिया खोनासंखाया बांसिनानो खोनासंखाया दानि जुगाव नङा होमबा आरो दानि जुगाव गासिबो मिन्थिजोबखायो मा समाव मा खालामब्ला खिन्थु 100नि बिथोराव 2%आ माने मा होनगोन 98%आल' मिन्थियो जानांगौ बेफोरबायदि हिनजावजों माबायदि समाव सोमोन्दो लाखिबा थायो ओमफ्राय 2%आ मिन्थिया मानो होनबा गामि सिङाव थाग्रा मानसिया मिन्थिया दे बेफोरखौ अब्ला लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं द लाइभ बाय बाय